dia orang na ini angsa kok semia je onak to cinta kong masa cinta ko omen YTM ni leader atlet kolam sarane bohano kol khika gang logo logo na sport faina khika onno khaje usten dok phungni simi je borok je road block khai tamane na government borok faina phio na kuno khayo जों थांबरा कक साइ कुन मते कक सामु सामना बंगना जों बुजगै बंगना जों उइदर खायगा बंगना रोड ब्लॉक जे खाइ तंमने न गांग हरा साना नाइमा खाय जे स्टेट गवर्नमेंट ना बर पब्लिक नि जे कष्ट जे फुंनि पब्लिक रक जे रोड ब्लॉक जे का सुजाक तंगा ना बंगनि प्रॉब्लम न बर बुजियो ना उसने नि खरंना बर खनाओ जे कायसा सुप्रीम कोर्ट जे जजमेंट नि खाब नितै कायसा ओ जगह क्लियर से मेंशन खजाक दं जे उसने नंगना मन जुदि एग्जाम नि आखाय केमने फेल खैमिया बंगना ओ जगह बरं तिनि नुक जाखाय तिनि त्रिपुरा स्टेट गवर्नमेंट नि जे त्रिपुरा स्टेट गवर्नमेंट नि बखाते नुक जाखा जे बरं जे हाई कोर्ट सुप्रीम कोर्ट न ऑर्डर न बरं दिस रिस्पेक्ट हैक्या बन जजमेंट आसे गवर्नमेंट साना नाय आंखाय जे सुप्रीम कोर्ट ने जजमेंट बाहिके बरो दिस रिस्पेक्ट रिमान अवश्य जे जगह सीबीएसई बोर्ड से नुका 99.4% पास के मारिका ओ जगह तिनि तिप्राओ उसने न जरे ओ जगह एग्जाम निया बदे न बाहिके फेल के रिमांका ओ जगह अने जो उसने क्वेश्चन बरो क्वेश्चन बंग जगह थिंग तको जे जगह बरो एग्जाम छिरिया न बरो न बाहिके फेल के रिमांका गवर्नमेंट आंसार नाइमाखाय स्टेट गवर्नमेंट न बंग नाबनो जुदि कয়েকদিন मिसिङाव जुदि सल्भ के रिमाखाय जों YTM नि बुखाक्तै जों नांखाय लीगल एक्शन नाय लीगल वेआव थांनाय जों इयाखाय जों मुभमेन्टआव थानाय ताके सानामो जोङो जे बाक्सा जागा नुजा दङ स्टुडेन्ट तै अनेक जागा पॉलिटिक्स चलै दङ नबंनो तै फेनो नबंनो कायसे सिकिउरिटी रिमाया नों अनेक स्टुडेन्ट अर्गानाइजेसन बंनो सालिया आं बुं गाय जे मेन जों खालिया अबाय तो बेलाय जाया जे स्टुडेन्ट नते जे पॉलिटिक्स हेमार ता कैसा चिनि रूलिंग गवर्नमेंट नि तीनटा स्टुडेन्ट अर्गानाइजेसन दङ बरक तो स्टुडेन्ट अर्गानाइजेसन नि तुइसे बरक समझा जागो बुंनि जे जागा बरक तिनि जे जागा बरक जस्टिस मया ओ जागा बरक तिनि स्टुडेन्ट नि उनि बासाना बागै से बंना जे जागा बंना अर्गानाइजेसन समझा जागो ओ जागा बरक तिनि रूलिंग गवर्नमेंट नङै बरक सिरिङा दङ स्टुडेन्ट अर्गानाइजेसन बरक बरक जुदि असनो स्टुडेन्ट नि तुइसे बरक आसाय जागो गाय बरक स्टुडेन्ट नि जे प्रब्लेम नंना अब नायनो नांगौ बंनि असनो बलायखेन हामबाय दिनै सिनि फाइसा पंजाब सिनि निउज चैनल ससियल मीडिया नगना बलायखेन हामबाय दिनै और फाइसा पैमान बागै जों दिनै कक साना थाङै दङ अबनि बागै जे लाइ थानाय जे सिनि टीवीएस बोर्ड नि जे एग्जाम रिजल्ट लंमानि आमना तै जों दिनै बिसास काइन्ड अफ मारिं मानि अकंना दिनै सिनि हास्ते गनाङै जे सिनि सराय रक जे हानां पिनां खाजाब गै दंमानि जे अनलाइन मे दिनै परीक्षा खाय दङैबो दिनै जे 20% बरमा फेल खाय तनजाक माने आबनि कारण तामा समावनो दिनै सिनि स्टेट गभर्नमेन्ट जों दिनै साखलायनानै दिनै थां दङ तामनि हिमालय जों मियाबो नुखा सिनि आसाम आगरतला रोड जे सिनि मनोगाट ब्रिज बसखाङो मिया कयेकटा स्कुल नि सराय रखायनो लामा का सलायजाक बरक बहायनो बंनि बोखा दुमानो फुनुंनानि बागै बरक मिया फेलंमानि बागै बरक लामा का सलायजाक निनि गारि कतर हिनि माल चिकन गारि हिनि लाई माया थाङै मिया केन के थांला जो खलायलाय मालाय आंलाय दंनायका बरक बलायखान जंजाल खलायजाक मिया जे जों थाङै नायका बंनो जों किसा मिसा सामरगो मारिका तामनि बागै हिमालय बर मिया सापुं बरक मिया लाहार का सलायजाक सापुं जे वाटी फेमान बरक जतन मिया बंनि सागो खलायजाक सराय रगो तामनि बागै हिमालय जों स्टेट गवर्नमेन्ट अबनो साना नायो नरक दाति खायै असराय रंनि जे प्रॉब्लम मंगै तंमाना बा तारातारि नरक सल्व खायदि
সব যদি না ক্লাইমে আঙ্গাই जों চিনি স্টেট गभर्नमेन्ट स्टेट गभर्नमेन्ट नि एगेन्स्ट जों बाजानाय जों आन्दोलन खायनाय कतर कतर आन्दोलन खायनाय तानु बागै हिमालय बरक आसकै चराय रंनो थङै तनिखा जे बनि थाने कुनो सलुशन ताकसक जरतै खलायनाय बरक कुनो लामा सानामै मिया चराय रगासक कुरुं कुरुं जागाव लेङै दङ बुजागै दङ बबाय प्रशासन चलि दङ चिनि तिब्रा हाव आसकै जे प्रशासन रगासकै दुर्बलङै थाङा जे तिनि चराय रक थिनांनि जे जाति बरक तिनि लामो नखरै तिनि बरक नाबालक नाबालिका बरक तिनि क्लास 10 नो परि तंनाय रक बरक तिनि हाके नखरै चबा खायनाय नाखानि तिनि रेजाल्ट नि बागै निजिनि फिउचार जे सानामनानि जे इमां नुक माने आबरंनो बरक तिनि बरक निजि बायथां तिनि स्टुडेन्ट ति आसुगै बरक तिनि आन्दोलन खायनाय नाखा गभर्नमेन्ट नि एगेन्स्ट अब हाके तामखायङै तंमानबा तिनि मासा मासा चराय रक टेलेन्ट चरायबो तिनि अमति जागा रक फेलङै तंमानि अहायबो सुनुखा तिनि जे जागा 500 मार्क्स 700 मार्क्स जे जागा 900 1000 मार्क्स फाइमान बनो का जों तिनि अब हाके बाके हंने बा जों अरनो जों साइमा का जे स्टेट गभर्नमेन्ट बसक जराति बंग प्रशासन काम काय चालक ताय चालु यांगै दं अब पूरा परिष्कार जों नुखा बरक बाके सरकार चालक दं तिनि चराय रखायनो अब हाके लामा का सुका सुय तिनि बुए बुजागै पुलिस प्रशासन रक बरक तामिन छानन बनो तिनि बुरि बसारक चला बसारक बाहायनो तिनि बखर फातिजाक जों नुखा नंनि ससियल मिडिया बिसिं तिना जों नुगै दं अब हाके सिनि अ जागा बाहायनो अब हायङै दं मियानि सिमि ओसकानो सिमि माने मिया बाहायनो बरक तिनि साफुं हरनि 9टा जरा जों सिनि फाइनान्स सेक्रेटारि स्टेट सेन्ट्रल कमिटिनि बरक मिया हरनि 9टा जरा बरक बाय कक सावै बरक मिया अबनो सलुशन खाय बंनो याकरि मार हका बंनो जों कक मारिखा जों नंनि लगे तंनाय जदिन स्टेट गभर्नमेन्ट नंनि सलुशन खायरि आंगा प्रब्लेम सल्व खायरि आंगा अब हिनि सावै मिया हरनि 9टा जरा बंनो काहाम काय नायाको बंनो बुजुगा गय मार अब तामनि बागै हाकेंनान कक लायबा अब हाके तंनान कोनो कक रे तिनि स्टेट गभर्नमेन्ट आसके बरक सबका साथ सबका विकास तिनि तंथिनि तिनि चराय रक पइन्ट तिनि रेजाल्ट बागै लामा नखर बरक आन्दोलन खायनानो अब तो जों कोनो दिन माने नेमिया आगामी दिन जदिन बरक कामका पदक्षेप नाय आंगांखाय जों हमनो एकदम जोर आन्दोलन खालायो जों हमनो जेसकापनो जों चराय रंनो साहाय्य खायना आं कयनि सिनि फाइनान्स सेक्रेटारि बिकिसा कंनार मियानि बेबार मिया जे सारे मिसिमि जे स्टुडेन्ट आथे तो गरम सोंनाय जे लाहार बुरजा लायो बा आसुगलाय दं माने अफिसिंकै नांनो तिफ्रा मथाना जे साबो थांगा हेतो गरम ताम सुबा तो रेजा थाकिसा साइकिल हामबाय हाइन हाइतेसा जों मिया सारिगो सिनि टीम थांका YTF नि सिनि 48 करमसरा ब्लक कमिटि नि थांका सिनि ताखौ जों थांगा बरक थाङै मिया बरनो मुरि रक रमफेरक थालिक रक अब हाके बरक मिया बागिरि का बरनो बरक मिया सापुं माइ मासेया बागै बरक लाइखना साक बेलाइजाक आमनि बागै सामुं रक किसारिखा सिनि 48 करमसरा YTF नि बखाक्ति खायो ओमफ्राय सारिगो हायनो जों बाहायनो सिनि जरा सेन्ट्रेल कमिटि नि दंनाय सिनि ताखौ जों ताखौ किसान सिनि फाइनान्स सेक्रेटारि स्टेटनि बो थांजाक ताय आं निजे बायथांबो थांगा थाङा बरक थाङा आं मालाय बावना साबुका जे जोंबो नंनि लगे दङ जों जदि नङाबो प्रब्लेम सल्व खायरि मे आंखाय जोंबो वानसुगै दङ जोंबो नंनि उखुलगो दङ जोंबो हायनो नंनि बागै स्टेट गभर्नमेन्ट तारातारि पदक्षेप नाय आंखाय बुंनो वानसु मुं काहाम खाय नाय आंखाय जों नरबाय बाक्सा फाइट खायनानि रेडि दङनि साइकल खबर मिया बरक गसिका ठीक আছে जोंबो नंग लगे रिनाय जोंबो तंनाय नंग लगे नंग सोंनांनाय अबहायनि बरक साका आं गमनो कक कसारि काबुका ठीक আছে नरक कामखाय जे नंनि सामुं नरक ताङै थांनो जों नंग लगे दंनि पाइथागो सिनि फाइनान्स सेक्रेटारि बहायनो पाइथाक जरा बो तंरखा जागा बो हरनि 9टा जरा सिनि YTF नि 48 करमसरा ब्लक कमिटि नि बसिनि सिनि कंमा ताखौ जों बरक मिया लगे रिखा 9टा जरा कक सामां बंनो जों मिया विथड्र खालामि माखा बंनि चबानो बंनो जों अमनो कक रिखा नंग लगे जों दंगो ताबाना दिनि सामानि यागलो बरक मिया विथड्र खायका बंनि चबानो अब हाकेन बरक मिया थांरका ता जदिन बसकांगो बरक काहामाखाय स्टेट गभर्नमेन्ट अमनो पदक्षेप नायखाय जों बसकांगो मुभमेन्ट खायनानि रेडि दं हामबाय जेते गायसे को जे स्टुडेन्ट है का गरम सोंनाय रंनो जे डिमान्ड न परा खायजै परा मिया के न YTF नि बखाक्ति ताम चबा खायजों
Song one song lajak sini sarati bra sini YTF sini bare botong sini YTF members rok jotono song jotono salaikya song salaimani ya gola song abono decision haka je phainai boskango jodin state government sini student phainani thina chakri rokno jodin hamaka borno legal point by ke jodino angko borno podekep nayang angkai song mahana legality thango song borno bake Sobai man songomno wan sok lajak song baki khlaiman songomno khlainai जे आगरतला रगदे सोंनाय दंनाय याको जे पुलिस प्रशासन ने बुखरते गए या 30,000 माने तिलिन आपने बुखरते काम सानाय अब तो सानानि सिनि बुखक्ति कुन फाइलिया तामनि बागै हिमानिला माने काइसा स्टुडेन्ट नंगनो तिनि बर नाकि 18 प्लस था बर जुतनो 16 17 बोसोरनि सारे रंनां बरक अ जागा नाबालक नाबालिका बरक तिनि सोंङै दङ बरक राजनीति बाय कुनि सिया बरक राजनीति ताम बरक आबो साइमिया तामनि बागै हिंगांखाय बरक तिनि अनलाइन एग्जाम मंगै दं तिनि CBSE बोर्ड जे जागाव 99% पास खलारि रहका आ जाव तिनि TBS नि प्रॉब्लम मा ताम दं नाकि बंग आरो ना केबि मुं दङ ना पॉलिटिकल फायदा ना नायो नाकि गेम थंना नायो संगाबो गुन बुजि माले सं परिष्कार सं साइमानो आ जागाव स्टेट गवर्नमेंट BJP ताइ IPF टे कोalition सरकार पुरा फेलुर सराय रंग बरक हाम खलायना नाया फ्यूचर बरक सराय रंग ति पॉलिटिकल थंना नाय दंमोन संगरन क्लियर के साइमांका आउन बागै जदिनो अमनो काहामा कायै बसकां कयेक दिन बिसं जदिनो बरक अमनो काहामा काय एक सनाय मेयांगांका जों आबोनो बदला जों बसकां सिनो YTF नेंगै जों काहामा का सभा खानि जों वान सलायका तिनि बरक तिनि सराय रंग लाथाव बुखा बंगनो रिफिरिका अब बजागा आइन दं जे जागा सरायरा स्टुडेन्ट का सिनि सोसाइटी नि बरमुनि सिनि सोसाइटी नि बर फ्यूचर बरनो तिनो सिनि समाज सनामजागो बरनो तिनो सिनि देश सनामजागो आ जागाव तिनो बरक भाके बोरि बसारंग चला बसारंग बरक बोय बखर फातिरिका बाक्सा बलेंका बाक्सा कलाइका बाक्सा माखारका अब ब संविधान दं जे सरायरंग आके बोया कोइ बरक खलाइमान आउन बागै जों सावो तारातारि एक्सन आनानि इंथं स्टेट गवर्नमेंट फायखाय सिना YTF आसक तंगला आं बलाय खेना अमनो खाखामो ताइ नासिलमुं फायो सिनि सरायरंग भाके बुमानि बागै ताइ अबाके रिफिरिगै हेरेसमेन्ट खायमानि बागै बरक अ जागाव बंनि लीगल फाइट खाय दं बरक आ जागाव बंनि जे मानथाय जे बंनि सप्ताह जे बरक कगरि जे कगनार yang माने अ कगनासि बरक तिनि सभा खाय दं आन बागै सरायरंग बा आं हायना हाय कयनाय नरक नासिङै तंले सुंनंनि लगी दङ सुं बसकांग तामखाय जों बंनि एगेन्स्ट जों लीगल फाइट खाय नरनो जों यग्रि मान जों आबनो चेष्टा खायनाय बुंलाय हामबाय।